बेयाव नायबाय थायो आङो बिराद मोजां मोनदों जोबोद गोजोननाय नांबाय आरो आं एक्सपेक्ट खालामाखैमोन बिदि लोगो मोनगोन होननानै आदा हिर' बोरै मोनदों खेला नायनो फैनानै बरिया सिनायदों दा आयौ मा उदालगुरियाव फैनानै बोरै मोनदों बिराद मोजां मोनदों अनेक गोबावनि उनाव बिदिबायदि गेदारिं बिदिबायदि गेट टुगेदार माने अनेक आवगायनि मानसिफोरखौ दिनै लोगो मोनदों हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननो फुटबल खेला देखायनो नागिरदों आरो ना जोंहा बर'नि माखासे आर्टिस्टफोर फैदों एक्टर एक्ट्रेसफोर बेखौनो देखायनो नाजागोन आङो जोंनि बर'नि एक्टरफोरजों ओमफ्राय फुराना उदालगुरिनि प्लेयारफोर जिथुनाखि फुटबल प्लेयार बिथांमोनजों माने जोंहा खेलाया जागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना देखायलांगासिनो आङो चलो थ' नोंथांमोन जोङो माने आं बाजैखौ लोगो मोनदों दै सिख्लाफोरबो दङ ओमफ्राय बाजैया नैबे जोंहा गोदो माने आगोलाव बिराद एलबाम बानायबोबाय दाबो बानायदों आरो बाजै रंजालि ओमफ्राय आदाखौ देखायनो आं नोंथांमोननो मिथिबाय आदाया जोंहानो आदानि बाजैया बेनो बोरै मोनदों दा बे जायगायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों औ माने फुटबल खेला जादों ना औ जोंबो नायनोसै जोंबो दासो मोनफैबाय आरो 3 आवार्स थांना फैबाय नोंथांमोन नामा नायलांसै बिथिं र' थेंक इउ भिडिअ बानायगासिनो माने आङो जाबाय दा रंजालु दाखौ लोगो मोनदों आङो थेंक इउ दे ओमफ्राय बेयाव सोर सोर फैदों जोंना आर्टिस्टफोरा दायो बर्थमान अंप्रकाश दामोन दङ मोगथां दङ बिप्लब दा दङ रिमाल दामोन दङ आरो दङ सानै साथामसो आंबो दासो हाबनो नागिरदों नोंथांमोन जों नोंथांमोना देखायलांगासिनो दं दायो सोर सोरखौ लोगो मोनो आदा रंजालुखौ लोगो मोनबाय नायलांबाय दा नोंथांमोना मिथिबाय आदा रंजालुखौ लोगो मोनदों आरो ना औ दे नोंथांमोना नायलांबाय था मिथिबाय नोंथांमोननो जोङो बर'नि एक्टर एक्ट्रेसफोरखौ देखायनो नाजागोन ओमफ्राय जोंहा दायो मोसानाय जाग्रोदों आरो ना र' आं नोंथांमोननो देखायगोन मोसानाय जाग्रोदों दायो नोंथांमोन देखायलांगासिनो दं मिथिबाय नायलांबाय था नोंथांमोना जों दायो खाथियाव थांनोसै मिथिबाय सोर सोर फैदोंथाय एक्टर एक्ट्रेसफोरा नायलांबाय था औ एकदम रायजोफ्रा एसे नायजोबदों आरो ना बयबो नोंथांमोना नायनो हागोन गोबां मानसि जादों खमावबाबो 2000 जागोन 2000नि बारा जागोन आरो ना नायनो हागोन बयथिंबो दंजोबो जों ओरै 3 हाउसनिफ्राय फैदों माने थ' नोंथांमोन सोर सोर सिंगार फैदों सोर सोर हिर' फैदों जोङो नायलांगासिनो दं मिथिबाय नोंथांमोना देखायनो नाजागासिनो ओरैजाय नायबानो जाबाय बयबो माने नायनो थाखाय रेडि दायो माने जोंहा मिउजिक दामगासिनो दं ओरैजाय नायनो हागोन नोंथांमोना गासिबो बिथिं माने मिउजिक दामगासिनो आरो बयबो नायगासिनो मोसाग्राफोरबो दङ बिथिंजाय नोंथांमोन मोसानाय जागासिनोमोन बेखायनो आङो भिडिअखौ बानायनो हायाखै दायो सिंथिं थांनानै आं देखायगासिनो दङ एक्टर एक्ट्रेसफोरखौ बर'नि माखासे आर्टिस्टफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय मिथिबाय चलो नोंथांमोन आं देखायगासिनो दं बर'नि माखासे जोंहा नोंथांमोनानो दायो जोङो आरोबाव सासे आलासि सिनायथि होनो थाखाय सानदों बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय बिथाङानो जाहैबाय मानगोनां फरायना मामुनि दैमारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय बिथाङा अर्गानाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल UPPA जों बिथांखौ रोजा साबायखर होबाय एसे सरकारनिफ्राय होनो हायाखिसै बेनि थाखाय निमाहा बिबाय हाबाफारिखौ अन्नानै मोनसे खावलायनाय बे लामायाव गारिखौ जाहाथे नोंथांमोनहा पार्क खालामनानै दोना मानो होनबा थांलाय फैलाय गारि जानायाव लामाया ब्लक जानानै थायो नोंथांमोना अन्नानै बे गारिखौ गोख्रैनो बोखारदो बे लामायाव दोननायनिफ्राय थांबायना जोङो बेखायनो लेट जाबाय नोंथांमोन खेलाखौ बारा देखायजोबनो हानाय नंला नोंथांमोननो दा देखायगासिनो खेलाखौ हाफ टाइम जाबाय दायो देखायगासिनो दङ नायलांबाय था नोंथांमोना नामा आंनिखौबो एसे बुंना बहाय दा ललित दानिखौबो नोंथांमोना सापर्ट खालाम आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लिंकखौ बिथांखौबो सापर्ट खालाम बिथाङाबो गोबां माने हार्डवर्किं खामानि मावो आरो ना नोंथांमोननि थाखायनो नङा होमबा खस्थ' खालामो बिथांखौबो सापर्ट खालाम आरो आङो बे आदाजों रायज्लायनो मिथिबाय थ' नोंथांमोन आं दायो
आदा अम प्रकाशखौ देखायगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना Music, please. उदालगुरियाव फैनानै बोरै मोनदों बिराद मोजां मोनदों अनेक गोबावनि उनाव बिदिबादि गेदारिं बिदिबादि गेट टुगेदार माने अनेक आवगायनि मानसिफोरखौ दिनै लोगो मोनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनिसिम वेलकाम उदालगुरि थेंक इउ दा जोंहा माखासे आर्टिस्टफोरखौ देखायनो नाजाबावगोन आं नोंथांमोननो नायलांबाय था नोंथांमोना बिथिं दङ नै जोंहा गासिबो बर'नि आर्टिस्ट गोजा नोंथांमोननो सिनायखायो गासिबो जों दायो खेला नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय लोगोसे नामा माने गासिबो इथिंजाय नायगासिनो दं आरोना बयबो जोंहा नोंथांमोना नायनो हागोन बयबो खेला नायनो फैदों ओमफ्राय जोंहा बर' आर्टिस्टनि माखासे खेलारिफोर दङ नैबेथिं दा गेलेगासिनो दं आरोना खेलाया दायो हाफ टाइमसिम मोनहैबाय नायनो हागोन नोंथांमोना नै गलनै जाबायना बबेजों एक्स प्लेयारा उदालगुरिनि एक्स प्लेयारफोरा गलनै जाना दङ आरो हिर' पार्टिजों ना हिर' पार्टिजों हिर' पार्टिजों जानानै दं नोंथांमोन मिथिबायना जाना दङ नोंथांमोननि फेभरेट हिर'खौ देखायगासिनो आङो मिथिबाय आदा हिर'खौ नै आदा हिर' बोरै मोनदों खेला नायनो फैनानै सिनायदों दा Ayu, hello, ki mas paise. वेलकाम दा ओमफ्राय खैथासिम जागोन खेलाया दाथ' 4:30 जाबाय खोमा हाफ टाइम जाबायना दा नायलांबाय था नोंथांमोनाबो जों एसे लेट जाबाय माने जोङो 3 थांदोंमोन ना बेखायनो आरो थ' जोबोद गोजोननाय मोनदों गासिबो बर'नि आर्टिस्टफोरखौ लोगो मोननानै आरो बेफोरबायदि रायजो राजाफोर जमा जानानै माने मोजां नाङो बेफोरबायदि खेला होयोब्ला नङा होमबा गोजोननाय थाबाय आदा नोंथांमोन आङो जोंमा बसुमतारिखौ देखायगासिनो दं मादों एलौदों मादों एलेवनाय बेखौ मादों एवनाय बे फाग्ला बिदिनो जायो हेलौ जोंमा बोरै दङ जोङो सेकेन्ड हाफखौ जागायफिनसिगोन मोजां ना मोजांफ्रा ओमफ्राय सोर फैदों गारफेन खालामनानै लाबाखै नोंलाय दानिया साइडखौ सोलायसिगोन बागस सेनियर स्टेट टिम आच्छा बिथांमोनहा साहाथिं आरो थ' नोंथांमोन आं दायो नोंथांमोननो आब' गेम्सखौ देखायगासिनो दं मिथिबाय नोंथांमोनहा नायनो हागोन नै आब' गेम्स वेलकाम बेयाव नायबाय थायो आङो बिराद मोजां मोनदों जोबोद गोजोननाय नांबाय आरो एक्सपेक्ट खालामाखैमोन बिदि लोगो मोनगोन होननानै नोंथांमोना गोरोन्थि सानना दै मानो होनना बुङोबा जोङो फिल्मफ्राव माने गुन्दाजों हिर'जों बुलायलायबाबो मोगथाङाव बिदि नङा मिथिबायना दा बेखौ नोंथांमोना माने सिरियास लाना आरोना नङा होमबा थ' गोजोननाय थाबाय आगैमोन नानिमोन आरो दादामोन दङ दे होमबा ओमफ्राय खेला फैगासिनो जों एबार नुनो हागोन जेब्ला टाइमा जोबो अब्ला सोरनि टिमा नायलांबाय थां नोंथांमोन मिथिबाय आं भिडिअखौ देखायगासिनो सेनियर स्टेट टिम बिथांमोना मोसाबाय दा एक्टर टिमा लिडिं जानानै दं गरसेयाव निश्चय जागासिनो दं नोंथांमोन नै आलफ्रेड जोंहा डक्टर आलफ्रेड इउटुबार दं बिथिंजाय बिथाङा स्पेस होगासिनो नायनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन नै खेलाया जागासिनो दं माने जोंहा बोराय पार्टिफोरा गरनै जानानै दं आरोना एक्स माने फुराना ओमफ्राय बिथिंजाय एक्टरफ्रा बर'नि एक्टरफ्रा गरनै सोबाय इसोरखौ नायनो हागोन नै थ' नोंथांमोननो जोंहा आदा आलफ्रेडखौ लोगो मोनदों नोंथांमोना नायनो हागोन आदा बोरै मोनदों उदालगुरियाव मोजां मोनबाय मोजांबो मोनबाय मोजांबो नांबाय आदा दायो सोर माने देरहानानै दं दायो देरहानाय एक्टर टिमा गरथाम जोसनबाय बेनिफ्राय बारग' सेनियर स्टेट टिम बिथांमोना थ' आदानिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय गोजोननाय थ' नोंथांमोन ललिताखौ जोङो बाय होननोसै नामा जों दायो थांसै जोंना लेटबो जाबाय थांगोन माने जों जोबजासे नायला आरो खेलाखौ दा फनाव खिथाहरसिगोन बिथाङा थ' नायलांबाय थादो रायजोफोरखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोननो नामा नोंथांमोन दायो जोङो थांगासिनो आरोना मोनसे जायगाथिं नोंथांमोना देखायलांगासिनो बिराद गोलोमबाय माने गरमबो ना थ' नोंथांमोन नैबे आदायाबो आंनि भिडिअखौ नायो दै गोजोननाय थाबाय गोजोननाय मोनबाय बारगस
फुटबल नायनो फैदों ना एक्टर एक्ट्रेसखौ नुनानै बोरै मोनखो सोर सोर फैदोंनो दायो बर'नि माखासे फुराना आर्टिस्टफोराबो फैदों ना अम प्रकाश मोनाबो नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि भिडिअ'आव आं किसुमान लाबाय मोजां मोनो गोजोननाय थाबाय आदानिसिम हो जों थांबाय दानसै नोंथांमोना देखायलांगासिनो आं रायजोफ्रा माने गासिबो गावसोरनि नामाव माने फुटबल नायनो फैजोबदों आरो गासिबो बर'नि आर्टिस्टफोरजों ओमफ्राय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि फुराना प्लेयारफोरजों जादों आरो ना दावहा जादों नोंथांमोन मिथिबाय नोंथांमोना देखायलांगासिनो आङो नायलांबाय था ओरैजाय माने जोंहा फुराना माने प्लेयारफोरा गरनै जाग्रोबाय एक्टरफोरा फार्स्टआव जेनग्रोखायो ओमफ्राय उनावसो देरहाफिनो आरो ना एक्टरफोरा नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोन नै बिथिं माने दायो बैथिं नारजागासिनो दं बिसोरो ओरैजाय माने गरनै सोजाबाय फुराना पार्टि माने फुराना प्लेयारफोरा माने एसे दुरबल जाबायना बिसोरो एक्टरफोरा माने फार्स्टआव जेनो आरो ना ओमफ्राय उनावसो देरहायो एक्टरफोरा फिल्मावबो गोबां नुखायो नोंथांमोना दा बिदिनो आरो ना बुंनो थाङोब्ला नायलांबाय था नोंथांमोनानो जागासिनो जोंहा खेलाया जों एसे लेट मोनफैबाय दहाय फुङाव फैनाय मोनबा एसे मोजां जागौमोन दाबो आं देखायनो नाजागोन नोंथांमोननो बयबो रायजोफ्रानो दंफैजोबो बेयाव नायलांबाय था नै दायो बोराय पार्टिया एसे दुरबल जानानै दङ दायो नोंथांमोन बिसोरनो बोरमा खासि जानांसिगोन बोरमा खासि बोरमा हान्थुनि सुट बोरमा खासि नासिगोन बोरमा बोराय पार्टिया दा एसे दुरबल जाबायना थ' नोंथांमोना खेलाखौ नायनानै बोरै मोनखो खिन्थु जोङो जोबजासे थानो हानाय नंलिया मानो होनना बुङोब्ला दायो मोनाबाय मिथिबायना मोनाबाय बेनिखायनो जोङो नायनो मोनजोबनाय नंला आरो खेलाखौ जोङो दाबसे जायगायाव थांबावनांगौ दङ नोंथांमोना नायलांबाय था मिथिबाय जोंनि भिडिअखौ जोबजासे जोब्बायानो थेवबो नै माने बयबो रायजो ओमफ्राय नैबेयाव मा जादोंथाय बेयाव माखासे माने बेयाव नै प्रडाक्सन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिबो दङ माखासे दोहौ प्रडाक्सन ओमफ्राय बिथिं एबि टिभि हेल' नै बिनानाव मोना माने फट' लादों आरो बेयाव नोंथांमोना नायनो हागोन गोजोननाय थाबाय ओमफ्राय बबे गामिनिमोन बनगावनि ना नोंथांमोना नायनो हागोन माने बयबो खेला नायफैदों आरो बेसेबां गोबाव जाखो दहायनो फैनाय ना दे होमबा गोजोननाय थाबाय थ' नोंथांमोन जों देखायलांगासिनो नायलांबाय था नोंथांमोना नै बयबो नायनो फैदों मिथिबाय बेयाव रायजोफ्रा गासिबो फैजोबदों फंबायमोन बिराद गोजोननाय मोनबाय आरो ना फंबायमोनखौ लोगो मोननानै ओमफ्राय खैदानिफ्राय फैनाय नोंसोरो खैदासोआव फैनाय जाबाय 1 घन्टासो जाबाय ओमफ्राय दायो सोर गल जानानै दङ गरनै गरथामनो जों फंबायमोनखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय दै जोङो देखायलांगासिनो नोंथांमोना नायबा दायो जों ओरैजाय थांगासिनो मिथिबाय माने मोनाबायबो ना बोथोरा नै सानखौ नायनो हागोन नोंथांमोना नै मोनाबाय नोंथांमोन मिथिबाय ना बेखायनो जोङो ओरैजाय आवगायलांसै दा जोबजासे देखायनो हानाय नंला नोंथांमोन मिथिबाय जोङो जोबजासे देखायनो हाला ओमफ्राय गोबां मानसिफोर दङ बेयाव मथा मथि 2000नि बारा जागोन आरो ना मानसिफ्रा नोंथांमोना नै ओरैजाय माने तामाम मानसि साना माने खोब्बाय आरो ना दायो माने सल्टाखौ खमायबाय दायो बांसिन सल्टाखौ केरासिन जोबसिगोन नायलांबाय था नोंथांमोना थ' नोंथांमोन बिराद गोलोमबाय दिनै माने जों बिराद जायगा गिदिंना फैबायना बेखायनो जों एसे लेट जाबाय मिथिबाय फुटबल नायनो फैनाया नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ आरो आंनि भिडिअखौ नायनो नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट होखौ थिग माने कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामथार ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ बोरै मोनदों बै ट्रि हाउसआव बेरायनायफ्रा बेखौबो नोंथांमोना कमेन्ट खालामथार थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि